Hello everyone, good morning. Welcome back to another morning of my vlog. दिनै 4th Saturday आरो 4th Saturdayआव जोंनि कलेजआथ' बन्द' थाखायो। बेनिखायनो आं दिनै थाङा गाबोन थांनो सानबाय। गाबोनथ' सानडे माने रबिबार। ओमफ्राय बे बन्द' समाव थांनोसै ओमफ्राय मानडेनिफ्राय क्लास लानोसै बेखौ आं सानबाय आरो। दा आं दङ लामायावनो मेन बायदि फिल्ड खाथियावनो। ओमफ्राय दिनै सान्दुंआ ओंखारदों। You can see I think मिथिबाय ओमफ्राय आंजों लोगोसे दं नै आंनि मासे सैमा इनि मुङा जाहैबाय ब्लेकी ये गाबा गोसोमखाय बेखौ बुंदों ब्लेकी हाय गाइस आरो मोनसे खोथानो लागा आङो आंनि इउटुब चेनेलनि जा लग' बेखौ चेन्ज खालामबाय आरो चेनेलनि जा बेनार बेखौबो चेन्ज खालामदों नोंथांमोननो आं बेयाव स्क्रिनाव होगोन आरो नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय सिनायना लाबानो जाबाय आरो Hello everyone, good morning again. दिनै आं गुवाहाटीआव दंफैयो मैया हराव फैदों आरो दा दङ गुवाहाटीआव ओमफ्राय दिनैनि साना जोबोद गोसोखांथि जानो हागौ माने आं बेखौ आसा खालामदों आरो गोसोखांथाव बा मेम'रेबल डे जागोन होननानै मानोना मोनसे थामथि सुक्ति बर'नि थामथि सुक्ति जानो लागा माने डिक्लेरेसन होनो लागा माबायदि जाखो सुक्तिया माने सावरायनाया माबायदि जाखो स' जोबोद हांखुर जाना दं मिथिनो लुगैदों खोनासंनो लुगैदों माबायदि जामारगोन माबायदि पावार मोनगोन एबा माबायदि जागोन बेफोरखौ मिथिनो लुगैदों माबायदि डेभेलप जागोन आरो जोंनि हारिया राव हारिमुफोरा माबोरै संरैखा खालामजागोन एबा रैखाथि होजागोन दा नोंथांमोनाबो मिथिनो लुगैबाय जानांगौ मा जामारगोन आसलथे ना इउटिसि ना बड'लेण्ड ना माबा मोनसे जायखिजाया नायनोसै मा जायो फेसबुकफोरावबो एसे गोसारलागासिनो एकदम आसलिया मा बेखौ रावबो मिथिथ'वा मानोना बिसोर दा डिक्लेरेसन होथ'वाखै बेखौ एसे आन्दासाव माने ओरैनो हब्बा नंगौ जानो हागौ ओमफ्राय नाथाय गासिबो नंजोबा दा नायनोसै माबायदि जायो ओमफ्राय आंहा दिनै क्लासबो दङ क्लासावबो थांसै आङो दासो सिखारनानै ब्रास खालामखांनानै बे भिडिअखौ बानायबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना नायगोन आरो आसा खालामो दायो मोननो लागा रिजाल्टआबो मोजां जागोन जोबोद बर'नि थाखाय साबजाथाव जागोन आरो बर' हारिनि थाखाय बांसिन मोजां जागोन आरो लोगोसे जौगानाय बा डेभेलपमेन्टफ्रा जालांगोन आरो दिनै आंनि फार्स्ट क्लास अफ फर्थ सेम माने आंनि थाखायसो जायो दिनै फार्स्ट थांसै आं फर्थ सेमनि क्लासाव फुङाव ओंखाम जाया थाब फैनानै क्लासानो माने फुंनि क्लासा जाला आरो दिनै दा दखानाव एसे बहि बायनो लागा दं बेखौ बायहैनोसै बहि गांथाम लाना फैबाय मेजरनि थाखाय बेनिफ्राय दा थांफिनगासिनो आङो दा फैदोंमोन पान बाजाराव बिजाबफोर मोनदों आरो बहिफोर एभरिवान दा आङो रुमाव फैफिनबाय दहाय फैनाय समाव आं केमेराखौ लायासै माने केमेरा भिडिअ खालामासै ओमफ्राय क्लासखौ मोनथाम लाना फैबाय एटायाव फैनानै आङो दा ओंखाम जाबाय ओमफ्राय दिनै आंजों लोगोआव दं सासे लोगो बेनो जाहैबाय बाराजा सरगियारि बेनिफ्राय जोङो एसे आंनि रुमाव फैनानै एसे डिसकास खालामबाय ओमफ्राय ओंखामबो जाबाय ब्रयलार बेदर बायनानै जाबाय आरो ना ओमफ्राय बेनि मुङा जाहैबाय बाराजा सरगियारि ओमफ्राय जोङो इउटुबनि सोमोन्दै एसे सावरायदों ओमफ्राय बियो माने इउटुब मोनसे ब्लग चेनेल गोदान खुलिदों दा ब्लगिं चेनेलखौ इयो मोनसे स्टार्ट खालामदों मैया मोनसे भिडिअ हगारदों ओमफ्राय बियो बानायगोन इंलिश लेंगुवेजाव बानायगोन इंलिशआवसो बुंनानै मोजां मोनो नालाय माने ब्रड अडियन्सबो मोनो नालाय अडियन्सखौबो मोजां मोनगोन बांसिन इंलिशआव बानायबा इन्टारेस्टिं मोननायखाय स्टार्ट खालामबाय आरो ओमफ्राय चेनेलनि मुंखौ खोन्थानाय आंनिया बाराजा सरगियारि आंनि नामानो आंनि चेनेल लिंकखौ जुदि नोंथांमोना चेक खालामबाथाय चेक खालामनो हागोन आङो डिसक्रिपसनाव बिनि चेनेलनि लिंकखौ होगोन ना दानिफ्राय जों सानैया नोंथांमोनखौ गासैखौबो कंग्रेचुलेसन होबाय गाहाम हामलायनाय होबाय मानोना जोङो माने बिटिआर बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनखौ दिनै मोनबाय माने साइन मोननो हाबाय दिनै जेनेबा जोंथ' बड'लेण्डसो दाबिनाया अब्लाबो बड'लेण्ड मोनासै नाथाय बिटिआरखौ दा होबाय ओमफ्राय बेनि थाखाय एसे कंग्रेचुलेसन होबाय बयनिसिमबो ओमफ्राय जों दा जाखांनानै दसे रेस्ट लाबाय दा रेस्ट लानानै जों एसे थाबायनो थांदों इजा अब्ला बेरायनो थांनोसै दा ओंखारलांसै आरो बहा थांनाय जायो मोजां जायगा बासिनोसै ओंखारबोबाय जोङो दासो न'निफ्राय दा थांगासिनो दं आसा खालामो नायबाय थागोन जों बेलेग प्लेसेसआव गिदिंगोन थांगासिनो दं एसे फानि बाथ्रा रायलायगासिनो मिनिगासिनो डिसकासनानो सोलिगासिनो माने
ने बोरै मा रेकर्ड खालामनांगौ बोरै इमप्रुभ खालामनांगौ बुस्थुफोरखौ ना औ दा जों थांगासिनो मोनथ'वाखै बे जायगाखौ नुवाखै आं नुबाय ओमफ्राय आं दा इखो दिन्थिनोसै आरो दिनै लोगोनि रुमाव फैदोंमोन जे क्लास टासबो मोजाङै जाया गथ'नाव एक्चुअलि आं एरे कलेजाव जि थांदो बेबायदिनो फैफिनबाय आरो जुथा लुखोदो अनलि जुथाखौदो सुसखौदो मिथिबाय बेनो मोजां दे लकेल ना गुवाहाटियाव लाजि गैयि जानांगौ नङाबा सारभाइभ खालामनो हानाय नङा बायदि मोनदोंलै आं उपाय गैया आरो मा खालामनो उपाय गैया आरो बै जाहैबाय बुरलुंबुथुर दैमा ओइ बुरलुंबुथुर दैमा ओइनो बुरलुंबुथुर दैमा आरो नै जानै मोनसे थाबायग्रा दं ओजा ओमफ्राय बै जा थांगासिनो जोङो मोनसे भेलि भिउ होननाय मोनसे जायगा दं इयाव मोजां माने सानसेट आरोना सान हाबनायखौ मोजां नुयो ओमफ्राय बेखौनो जोङो अरेन्ज रेडिश कालार नायनो थांनो नागिरदों जेनेबा दा सानसेटखौ नुला नुवा मिथिया मानोना जोमै दंना बे जाबाय बुरलुंबुथुर दैमा आरो बै जाबाय बाराजा बैयाव जाहाजफोर दं जाहाजफोर दाखोर दालाबो दं जाहाजबो दं थांबावनोसै ससेबाव ओइ बाराजा नों ओमफ्राय मानो ब्लग खालामनो जेनेबा जागायखो ब्लग खालामनायखौ आं सानदों माने ब्लग खालामबा जोंनि एक्सपिरियेन्सेस बेखौ जोङो रेकर्ड खालामना दोननो हायोना डिजिटेल फर्माव आरो नायनानै बिराद मोजां मोनो आरो ब्लग खालामबा ना माने कनफिडेन्स आरो बेफोरो बिराद बारियो कनफिडेन्स बारियो स्पिकिं स्किल्स उनाव माने इन्टारभिउ बा जिखुनु आरो माने साननाय थट लेभेलफोर बारिगोन राजभवन बिराद गोजौ दावबायलांनो जों नै मेंलांजोब्बाय एसे एसे मेंबायानो आंखो ओइयाव मारायनि मानसि फैबाय सानै साफा सानै Thank you खेबना होनायनि थाखाय वेलकाम दा जोङो बेनोमोन जायगाया बारा मोजां नङासै सानसेटखौ माने सानसेटआ गोजां बोथोर खेंख्राखै जादों आरो जेनेबा सानसेट फैबा मोजांसिन नुगौमोन ना भिडिअखौ आं फोजोबनो सानबायमोन नाथाय आंनि लोगो सासे बारा जाया मोनसे बुंनो मोनसे बाथ्रा बुंनांगौ आं माने फार्स्टआव बेबायदि ब्लगसआव एख' आइडिया गैयामोन आं खालि माने कम्पिउटारखौल' सोलोंनो मोजां मोनो ओमफ्राय कम्पिउटार टिउटरियेल मोनसे स्टार्ट खालामदोंमोन बेनिफ्राय आङो प्रिटिसननि भिडिअखौ नायबाय माने प्रिटिसना ब्लग जे बानायदोंमोन बेखौ होनानै ओरैबायदि मोनसे आइडिया मोन्दों दा माने आं गावनो स्टार्ट खालामनो हायो दा आरो बांसिन एसे कनफिडेन्ट मोनो बेखिनियानो बिराद हेल्प जायो माने मानसिफोरा एवेर नङा खोमा आंनि भिडिअखौ नायनो थाखाय थेंक इउ वेलकाम होमबा जों दिनै बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै माबायदि मोन्दों नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालामदो बेखिनियावनोसै आरोना थेंक इउ